खुलुमबाय लोगोफोर आं दिनै बिराद मोजां मोनदों आंनि गोसोआव दिनै बिराद रंजानाय दं आं दिनै मोनसे आपडेट मोननायनि थाखाय आं बे आपडेटखौ नोंथांमोननो होजोबगोन आं भिडिअखौ गासिबो नोंथांमोननो डिटेल होजोबना होजोबगोन बे आपडेटआ जाहैबाय आं थांनो नागिरदों रन्जन दैमारि सारनि थाखाय मोनसे बिग मोनसे आपडेट फैदों आरो बेजों लोगोसे केसआव थानाय जायफोरनाखि एनडिएफबि दिनैसिम जोबथि सालाव जोबनानै दङ आरो सानै फार्स्टनि अर्डार जेनोखि जानानै दङ स' बिथांमोन गासैनिबो थाखाय मोनसे मोजां खौरां आरो बे खौरांखौ आं दिनै नोंथांमोननो बे आपडेटखौ आं दिनै होनानै फैथारबाय आं बिराद मोजां मोनदों माने नोंथांमोननि गेजेरावहाय आं भिडिअखौ डिटेल होजोबगोन मानोना आङो मिथिगौ कि जेसेबांदि जोंनि गेजेराव रन्जन दैमारि सारा जेनिफ्राय उदां जाया बेजों लोगोसे जेसेबांनाखि केडारफोर दं बिथांमोना जोबथि साराव जोबनानै दङ बिथांमोनानो जेसेबांखि उदां जाया मानो एसेबांखि जों बर'आ सान्थि गैया मानोना सोरखौबा जों जोबथुमना दोननानै सोरखौबा बस्था सिङाव जोबनानै सोरखौबा दुलि सिङाव जोबनानै दोननानै सोरखौबा जों दैखर सिङाव जोबनानै दोननानै सोरबाया माने नुयैफोर बायदि खामानि मावनानै थायोबा बे जोंनि थाखाय गोजोन नङा मानोना जों एसे बर' हारिफ्रा जों मोनसेनि थाखायसो नांदोंमोन जोंनि नांनाया खौसेयानोमोन आरो जोंनि नांनाया मोनसेयानोमोन दा बे मोनसेखौ मोनफुंनांगौनि खाथिराव दिनै सोरबाया जोबथेसालियाव थायोब्ला सोरबाया उदां अख्राङाव दिनै बेरायबाय थायोबा बे सान्थि जानाय नङा गतिके बे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय दैखराव जोबनानै दोनजानाय दुलियाव सोबनानै दोनजानाय बै बिथांमोनखौ जोङो जुदि उदां खालामनो हाया उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोनखौ जुदि मावनो सुबिदा जाया अब्लासिम जोंहा जेबो सान्थि गैया स' गतिके बेनि मोनसे बिग आपडेट मोनसे फैबाय आरो बे आपडेटनि भिडिअ आं नोंथांमोननो होगोन नोंथांमोना अजद जानो नाङा आं गोसो गोरबोनिफ्राय आं बिराद खुसि दिनै आं बिराद हेपि पुरा हेपि मानोना बे केसखौ नांनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै मोनसे मजबुत आखायाव लादों आरो बिथाङा स्ट्रं मोनसे बाथ्रा खोथा होबाय आरो लोगोसे स्पिकार आसामनि स्पिकार बिश्वजित दैमारि सार बिथांमोनाबो गोख्रों मोनसे आखायाव लाबाय आरो बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय रन्जन दैमारिखौ बख'नाय आरो बेजों लोगोसे गोबां जेनोखि हाइनेस्ट नन हाइनेस्ट केसफोरजों बुखिनानै थांनाय बै एनडिएफबिफोरनि जेनोखि केसफोर बेखौ बख'नायनि थाखाय बिथांमोना खामानि मावसिगोन बे पलिटिकेलि बिथांमोना खामानि मावगोन आरो सरकारनि तरफनिफ्राय जेसेबां लेखाफोर हरनांगौ दैमारिखौ बख'नायावहाय इउनिभार्सिटिखौनो होन माबा माबि लेखाफोर बे गासैबो लेखाफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ दिनै खोथा होबाय आरो आसामनि जेनोखि एडभकेट जेनेरेल बिथाङाबो बे बाथ्राखौ क्लियारिफिकेसन खालामनानै होबाय होननानै बुंदों स' आइ एम भेरि हेपि आं जोबोर खुसि थाबैनो रन्जन दैमारिया उदां अख्राङाव फैनानै जोंनि बर' हारिनि खामानि मावनो मोन्थों जोंजों थाफानानै जोंनि बर' सुबुं थाफानानै गोजोन संसार जानायजों लोगोसेयैनो जोंनि बर' सुबुंफोरखौहाय आरो आगाथि गोजौआव दावखोलांनायनि खामानिखौ मावफुंनो हादों आं बे आसा मिजिं लाबाय फैयोबा लोगोफोर नोंथांमोना आं बिदिखौ होनानै होनोसै नोंथांमोना बिदिखौ नायना लाग्रोबानो जाबाय दिनै बिथाङा बुंदों 4 बोसोर जाबाय बिथांमोना एक्स एनडिएफबिफ्रा दिनैसिमबो जेबो दिनै दुस्तामि खामानि मावाखै जेबो उसुबिदा खालामाखै बिनि थाखायनो दिनै बिथांमोननि खामानिखौ फाइनाल खालामना होजोबनांसिगौ होननानै बिथांमोना दाख्लै 21 तारिख सेप्तेम्बराव दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनो बे खोथाखौ होदों बेनिफ्राय दिनै आरो बेल' नङा मानगोनां रन्जन दैमारि सारनि हियारिंआ फैगौ नभेम्बरनि 20 तारिखआव जागोन 2024आवहाय बे हियारिंनि बिखयै रन्जन दैमारि सारनि बिखयै सिबिआइनि केसनि बिखयै जों खावलायदों जे जेरैखि जायाब्लाबो रन्जन दैमारि सारखौ बेलाव लाबोनांगौ बे बेलायाव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा दिनै बिराद मोजां फोरमायदों जे बिथांनि रन्जन दैमारिखौ बख'नांगौनि थाखाय आसामनिफ्राय जेसेबांनाखि मा होनो एनअसि होनांगौ जेसेबांनाखि डकुमेन्टस नांगौ बे बुस्थुखौ दिनै बिथांमोना हरजोबनायनि दिनै रोखा होजोब्बाय दिनै बे जोंनि थाखायनो फरामनि थाखाय दिनै बे मोनसे साननो गोनां जों मोनसे बिसास आरो फोथायदों बिनि थाखायनो दिनैहाय बे जोंनि रन्जन दैमारिनि आरो बाखि केसफोरखौ जेसेबांनाखि दिनै मा होनो मावफुंनो लानाय आरो दिनैहाय आसामनि जेनेरेल एडभकेट मानगोनां मा होनो देबजित सयकिया दिनै बिथांजोंबो जों लोगो हमदों बे लोगो हमनानै दिनै बिथाङाबो बुंबाय जे नोंथांमोननि केसआ पलिटिकेलि दिनै जाजोबसिगोन आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त शर्मा सारा आंनो फोरमायहरबाय आसामनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारिया आंनि मेसेज हरबाय दिनैहाय नोंथांमोननि केसआ टेनसन खालामनांगौ जेबो गैला आङो कमप्लिटलि नर्मेल खालामनानै नोंथांमोननि केसखौ आं फोजोबना होसिगोन होननानै दिनै बिथाङा थांनाय 23 तारिख खालि बेवहाय आंनि प्रेजेन्ट दं मानगोनां मा होनो आसामनि एडभकेट जेनेरेल देबजित शर्माजों सावरायनायाव बिथाङा बे खोथाखौ स्पष्ट होनदों अब्ला दिनै बिथांनि हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय बिश्वजित दैमारि सारमोननि दैदेननायनि गेजेरजों दिनै जिबायदि मोजां मोनसे परिबेसाव फैदों बे मोजां परिबेसाव फैनायखौ नुनानैसो दिनै जोंनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि दानस्रां नार्जारिया दिनैसो गावखौ जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै नाम लानो नागिरफिनदों इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारि नाम लानो नागिरफिनदों दिनै बिथाङा दिनैसो सिमां नुफिनदों मानो
दिनै जोंनि इउनिटेड फराम एक्स एनडिएफबि नि खामानिया दिनै मोजांनिफ्राय मोजां जाबोनायखाय दिनै क्रेडिट लानो नागिरफिनबाय बिथांखौ दिनै जों बिराद फोथायोमोन जोबोद मोजां मोनोमोन नाथाय दिनै बिथाङा जोंखौ एरायना थांनायनि उनावहाय जों जेला बिथांखौ मा होनो रिसाबल खालामनानै जेला बिथांनो जोङो मा होनो केबिनेटथ' नंला बेखौ मा होनो बेखौ एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दोनो अब्लासो बिथाङा दिनै खर'बो सादों आरो मोजां फिथाइखौ नुहुरनाय बायदिखाय मोजां रिजाल्टखौ मोनसिगोन बायदिखौ नुनायखाय दिनै बिथाङा मा खालामदों इउनिटेड फराम एक्स एनडिएफबि नि जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै बिथाङा डिमान्ड खालामदों लाजिनांगौ बिथाङा इउनिटेड फरामनि जुदि जेनेरेल सेक्रेटारिब्ला इउनिटेड फराम एक्स एनडिएफबि नि मुंख्लं सानाव 36थि मुंख्लं सानाव गुफुराव मानो नुजाथिनो हायाखै बिलाय उदालगुरियाव मानो थाया बिलाय साननो गोनां लाजिनांगौ बाथ्रा बिथाङा बेनिखायनो दिनै नोंथांखौ जों स्पष्ट होदों नोंथाङा दिनै साननो आरो साननो थाखाय सम दं बुजिनो थाखाय सम दं नोंथाङा जुदि गोसोखौ जुदि क्लियार बा साफाब्ला नोंथाङा जोंजों फैनानै मोजाङैनो ज' फैनानै बाहागो लानानै मावफैफिननो हागोन बेखौ जों वेलकाम खालामगोन बेनिखायनो दिनै नोंथाङा जायखि जेरावखि थाया नोंथाङा सोरनिबा मा होनो थाखा फैसानि जुदि बेन्दोंआव माख्रायाव जुदि नांथारदोंब्ला बे नोंथांनि थाखा फैसानि माख्राया बे अराय समनि थाखाय सान्थि नङा बियो नोंथाङा नोंथांनि लोगो 54 जन सेन्ट्रेल जेलाव थानाय लोगोफोरखौ नोंथाङा गोसोखां बेखौ गोसोखांनानै दिनै नोंथांनि इउनिटेड फराम दादोंमोन नाथाय दिनै नोंथांनि इउनिटेड फराम दानाया दिनै मिसा थाखा फैसानि माख्रा बेन्दोंआवसो नांथानानै दिनै नोंथाङा गोजोम हैदों दिनै जों बेखौसो नुदों गावनि हास्थायनाय गावनि लुबैनाय गावनि साक्सेसखौ दिनै बिथाङा लुबैनानै दिनै बेबायदिनो माखासे इउनिटेड फराम एक्स एनडिएफबि नि लिडार आरो केडार्सफोरखौ दिनै बिथाङा लांफिनदों बेनि थाखायनो जों इउनिटेड फराम एक्स एनडिएफबि निफ्राय जोंहा दिनै दुखु मोनदों बेनिखायनो दिनै इउनिटेड फराम एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो दिनैहाय बिथांनि मैयानि सोंनायनि जिहेतु रिजन बे बुस्थुखौ दिनै जों होदों बेनिखायनो दिनै बिथाङा बे रिजननि सायाव नोंथाङा क्रिटिसाइज खालाम नोंथाङा सानफिनदो दा बेनि थाखाय जोंनि बुंनाया जुदि माबाफोर जुदि भुल जादोंबा नोंथाङा जोंनावहाय आरो क्लियारिफिकेसन जानो हागोन नोंथाङा मा होनो जिरायनो हागोन बेखौ बुंदों आरो मोनसे खोथाखौ आं बुंनानै फोजोबनो सानदों बेनो जाहैबाय बिराद गिदिर साननो गोनां बाथ्रा ओरैबायदि सिरियास बाथ्रा बियो जाय बाथ्राखौ जों रायलायोब्ला बुङोब्ला लाजिनांथाव बाथ्रा बेफोरो इउनिटेड फराम एक्स एनडिएफबि सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जाय जि बुस्थुखौ जोङो एकर जाखांनायनि उनावहाय जोङो जेसेबांनाखि एक्स रिजियानि लिस्ट थानाय मुंख्लंफोरनि लिस्ट थानाय बे लिस्टआ जाहैबाय 3111 जन बे लिस्टनि गेजेराव दिनै बिथाङा सरकारजों थाफानानै गोहो पावार गोनांफोरजों थाफानानै बिथाङा दिनै मा खालामदों मोनफ्रोमबो जिल्ला हाबनानै बे मुंख्लंफोरनि लिस्टआ 3111 जना फेक दं होननानै बिथाङा दिनै सनितपुर गहपुरनिफ्राय ढेकियाजुलिनिफ्राय गासिबो दिनै जिल्ला हाबनानै दिनै माखासे सेंग्राफोरखौ लोगो लानानै दिनै फेक गोजा नंखाय गोजा होननानै दिनै बिथाङा नामखौ दानबोबाय थादों जे जायगायाव 3111 जनखौ जोङो सरकारनो गथायखांखाबाय बे भेरिफाइ जाखाजोबखानाय बुस्थुखौनो जुदि दिनैहाय बिथाङा नङा होननानै फेक जोब होननानै जुदि दानबायब्ला होमबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन